दिनैनि दिनाव माने ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे टपिकनि सायाव डिसकास खालामगोन दिनैदि जोंनि सासे बिटिसि नि बारग' एबा फर्मार चिफ अफ बिटिसि मिस्टार हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बार्थडे खुंदों बिटिसि नि बार्थडे नाथाय बे बार्थडे खुंनायखौ इउपिपिएल नि दैदेनगिरि एबा नेताफ्रा दिनै बुंदों दिस इज टटेलि मिनिंलेस होननानै बिथांमोना बुंदों बिटिसि बार्थडे खुंनाया मिनिंलेसनो मानि थाखाय मिनिंलेस जाखो प्रमद बर' हो जुदि बिटिसिआ बार्थडे खुंनाया जुदि मिनिंलेस जाबायब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोनहा आफ्टर बिटिआर एकर्ड एबा बिटिआर एबा पिस एकर्ड खालामखांनायनि उनावबो दिनै अलमोस्ट 3 इयार्स रानिं जाबाय नाथाय नोंथांमोना दिनैसिमबो बे बिटिआर आकर्ड एबा शब्दखौ दिनै नोंथांमोना मानि थाखाय इउज खालामनो हायाखै हो जि क'क्राझारनि सेक्रेटारियेट अफिसनि जि लांगोना मोखां बाव दिनैसिमबो बिटिसि लिरदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नोंथांमोननि बिटिआरआ बहाथो मानोथो लिरनो हायाखै दिनै माबा मोनसे अफिसियेल जुदि एनाउन्समेन्ट खालामनांगौबा माबा मोनसे नटिस बिलाइ ओंखारनांगौब्ला माबा मोनसे कुइसन पेपार ओंखारनांगौब्ला दिनै बिटिसिसो ओंखारो हो नोंथांमोना माबोरै बुंनो हाखो बिटिसि एकर्डनि बार्थडे फालिनाया मिनिंलेस होननानै माबोरै बुंनो हाखो प्रमद बर' बिनि फिननायखौ होदो दिनै बिटिसिआ गोबां रायजो राजाफोरनि मुंख्लं जानायनि गेजेरजोंसो बे बिटिसिखौबो जों मोननो हादों नाथाय दिनै बिटिसिनि आन्दारावनो नोंथांमोनहा बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोनानै दिनै अनलि एरियानि नामखौल' चेन्ज खालामनानै बिटिएडिनि जायगायाव बिटिआर अनलि रिनेम बा देयर इज नो चेन्ज जेबो सोलायनाय गैया रायजो राजाफोर बिथांमोना जायनि थाखाय दिनै दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैदों दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्ड नांला फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड बर'नि जि सिमां बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बे एकर्डनि गेजेरजोंनो एभ्रिथिं फुलफिलमेन्ट जाजोब्बाय होननानै नोंथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे एकर्डनि गेजेरजों गोजोननाय गैया वी डोन्ट वान्ट बिटिआर होननानैसो दिनै बुङो वी डोन्ट वान्ट इउपिपिएल सरकार होननानै बुङो दिनै गमामायैनो जुदि बिटिसिआ दिनावसिम जाबायब्ला रिजेक्टेड जाबायब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना बिटिआरखौ लिरनांगौमोन दिनै सोरबा हाग्रामाखौ लाजि फोनांनाय जायाखै हाग्रामाया गाव हारसिं गोसो जानानै बेखौ बिटिसिनि बार्थडेखौ खुङाखै एबा सेलेब्रेसन खालामाखै जोंनि जि आलादा रायजो सेपारेट स्टेटहुडनि थाखाय दावहा नांनानै गोबां मुंख्लंफोरा जिउ गारबोनांबाय जोंनि बर' बिमाफोरा जिनाहारि जानांबाय बिथांमोनखौसो दिनै फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलाया दिनै मान बावदों मुंख्लंफोरखौ बिबार बावदों नोंथांमोनाबो इउपिपिएलनि नेताफोर जेसेबां दं प्रमद बर'आनो जाबाय जेसेबां दं नोंथांमोनाबो फैनानै दिनै फेलिसिटेसन खालामनांगौमोन मान बावनांगौमोन मुंख्लंफोरखौ दिनै बिटिआर जाबाय जोंहा बिटिआर मोननांगौ जेबो बुंनांगौ गैया नो डाउट बा दिनैनि दिनाव नोंथांमोनहा दिनै बे बिटिसिनि आन्दारावनो दिनै थानानै सरकार सालायगासिनो दङ बेनो नामा नोंसिनि बिटिआरआ पावार फांसन गासिबो मोननो हाजोब्बायनो दिनै बिटिआर मोननानै फुल फ्लेजेड खालामनायनि माखासे पावार जि एडमिनिस्ट्रेटिभ पावार फांसन एभ्रिथिं जोंहा मोननो हाजोब्बाय होननानै नोंथांमोना बुंदोंमोन आफ्टार साइनिं पिस एकर्ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बुंदोंमोन दिनै अलमोस्ट 3 इयार्स रानिं जाबाय बाट स्टिल देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट जेबो गोदान खामानि गैया जेबो निउ इनफ्रास्ट्राक्चार नोंथांमोना होनो हायाखै मानो हायाखै नोंथांमोना डिउरिं द इलेक्शन केम्पिं रायजो राजाफोरनो गोबां प्रतिश्रुति गोबां कमिटमेन्ट होदोंमोन एसुरेन्स होदोंमोन दिनै गैया गासिबो बेखार सोरबा हाग्रामाखौ लाजि फोनांनाय जायाखै बियो बुजिबाय मिनिंलेस होननाया बिटिसि एकर्ड डे फालिनाया बियो मिनिंलेस नङा सोरबा हाग्रामाखौ लाजि फोनांनाय जायाखै बियो बुजिबाय मिनिंलेस होननाया बिटिसि एकर्ड डे फालिनाया बियो मिनिंलेस नङा नोंथांमोना दिस इज टटेलि मिनिंलेस होननो लाजिनांगौ नोंथांमोना इसिबां गोरों गोराब्ला नेशनेलिजमब्ला नोंथांमोनहा दिनैनि दिनाव मान बावनांगौमोन मुंख्लंफोरखौ सिबिनांगौमोन बेनो नामा नोंसिनि हारि सिबिनाय हारि जौगानाय जेब्लाबो इउनिटिनि खोथा रायलायो बेनो नामा दिनै 3 बोसोर जाबाय मानोथो जेबो खालामनो हायाखै मोनसेबो इमप्लिमेन्टेसन गैया
बे मोनथामल' आखरखौनो दिनैसिमबो नोंथांमोना पार्लामेन्टआव माने बिल पास खालामनो हायाखै दिनै बे बिटिसिआ पार्लामेन्टारि एक्ट माने पास जाखानाय मोनसे एकर्ड बियो 2003 आव एकर्ड जानाय बे मोनसे जोंनि संबिधानिक मोनसे गनायथि मोननाय मोनसे एकर्ड बियो खिन्थु नोंसिनि जि एकर्ड बिटिआर बे जाहैबाय गोदाव सोराव एकर्ड खालामनाय बुजिबाय नोंथांमोना लाजिनांगौलै प्रमद बर' बुजिबाय फेरेंगा नोंसोरो डिनाउन्सिं जाबाय रेजेक्टेड जाबाय होननानै नोंथांमोना बुंनो लाजिनांगौ जयन्त नोंसोरो इसिबां गोरों गोराब्ला वेल नन बा नलेजेबल पार्सन नोंथांमोनाव गोबां एक्सपिरियेन्स दं इउ हेभ लट्स अफ एक्सपिरियेन्स बाट दिनैनि दिनाव आनफर्चुनेटलि बेबायदि मिनिंलेस होननाया जोंनि थाखाय बहुत दुखुनांथाव बुजिबाय स' रायजो राजाफ्राबो फैबाय थानाय समाव कनसियास जानाया मोजां बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ खावलायो आपिल खालामो नोंथांमोनाबो सांग्रां जा दिनै प्रमद बर' लाबोनाय जि एकर्ड खालामनानै लाबोनाय रायजो राजानि गांनाय उखैनायखौ दिनैसिमबो फुलफिलमेन्ट खालामनो हायाखै आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोनदों अबियासलि दिनै रायजो राजाफ्रा बुंखागोन प्रमद बर'खौ बुंखागोन गोबां मिजिं सिमां लानानै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन गोबां एक्सपेक्टेसन खालामदोंमोन पावाराव फैयोब्ला एनिहाव जोङो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय गासिबो गोरिब गुन्द्रानो जोङो उइथिन 5 इयार्सनि गेजेराव जोङो फुलफिलमेन्ट खालामजोबगोन होननानै नोंसोरो बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जेबो मावनो हायाखै जायनि थाखाय रायजो राजाफ्रा दिनै बुंनो गोनां जादों we are not satisfied with this बिटिआर एकर्ड होननानै रायजो राजाफ्रा दिनै बुंदों मानो why बिनि फिननायखौ नोंथांमोना आफ्टार 2 इयार्सनि उनाव मोनजागोन ओंखायनो नोंथांमोना खामायनानै लाखादो जाखादो लोंखादो सिरि थादो अके प्रमद बर'